जाबाय बड'लेण्ड मुंख्लं बर'नि माखासे बिर जोहोलाव जालांनाय दाबियाव मुंख्लं जालांनाय गेदेमा बिर जोहोलाव बिथांमोननि खाम्फाफोरखौ बेवहाय बनायना दोननाय जादों। बीर बायदि जोनोम लाबाय बीर बादि थैलांबाय मिजिं दङमोन आदोर सोरजिनो मुंख्लंफोरजों सोरखौ बेयो दा क'क्राझार मुलुगसोलोंसालि खाथियावनो दङ। माने बीर बायदि जोनोम लाबाय बीर बादि थैलांबाय मिजिं दङमोन आदोर सोरजिनो गोजां बोथोर बायदि मोनलायलायदों। बेथिंहायबो गेदेमा बड'लेण्ड नागिरनानै दावहानांनाय गेदेमा रुंसारि बिथांमोननि जा खाम्फा बनायना दोननाय आरो बिथिं पार्टआवबो दङ आरो बिथिंबो दङ। आरो जाय गेदेमा बिथांमोना दासिमबो बे जायगायाव फैयाखै बा क'क्राझाराव फैयोब्ला नायनानै थांबानो जाबाय। जोंनि जा गेदेमा रुंसारि एबा मुंख्लं बिर जोहोलाव बिथांमोननिखौ गोसोखांनानैहाय बेवहाय माने बेबायदि मोनसे गोसोखां खाम्फा महरै बनायना दोनदों। दा बिथांमोनखौ जोङो मान होनांगोन। बेफोर माखासेया गासैबो जोंनि जा बड'लेण्ड दाबिनाय आन्दलन बे आन्दलनावहाय नांबोनानै जिउयै माहामै बड'लेण्ड नागिरनानै मुंख्लं जालांनाय गेदेमा साफानि बेवहाय खाम्फा बनायनानै दोननाय जादों। माखासे माखासे जोंनि बिर जोहोलाव बिथांमोना जोंनि बड'लेण्ड आन्दलनाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन। दा बेनि थाखायनो बिथांमोनखौ मान होनानै बेवहाय दा बेबायदिनो बै साइडथिंबो बै पार्टआवबो दङ बेबायदि माखासे गेदेमा मुंख्लं गेदेमा बिथांमोननि खाम्फा बै पार्टआवबो दङ। दा बेखौबो दिन्थिनो नाजागोन। आरो नैबेयो नभेम्बर डिसेम्बरफोराव बिराद मोजां जायो आरोना बे जायगाया माने गासिबो बिबारजों समायना साजायजोबना दोनो आरो। दा माने एसे लकडाउनजों मानसि हयथ' फैनाय जायाखै। ओमफ्राय बेबायदि बिबारा एसे खम जाना दं आरो माने बै नभेम्बरफोराव तामान बिबार नुयो आरोना। बेलाय बेहाय बिथिंहाय गेदेमा रुंसारि जालांनाय बिथांमोननि खाम्फा दहाय दङ। बेथिंहाय सोनाब
बा साहाथिंहाय मोनसे फुख्रि मोजाङै दङ माने जोंनि बे मुंख्लं जा बडलेण्ड जोहोलाव मुंख्लं पार्क देबरगाव बेजोंनो मोनसे समायना रमायना मोनसे फुख्रि बेवहाय दङ बेजों नांजाबना दङ आरोना फुख्रिखौबो ओरै सोरगिदिं ओरै गिदिंनानै नायनो हायो आरो बे जाबाय फुख्रि बिराद मोजां टाइल्सजों समायना दोनदोंलै गोदोसब बेबो जाबाय माने फुख्रि आरोना बिथिं ओरै सोरगिदिं ओरै गिदिंनानै ओरै गिदिंनो हायो आरोना ओरै सारि साइड लामाफोरा माया मोजां ओरै गिदिंनो गाहाम आरोना माने फुख्रिखौ मोजां टाइल्स माने फारफोरखौ